R O W sparrow. T for truck. T R aku tunia jaga aku tunia macam tu U C K truck. U for umbrella. U M B R E double L A umbrella. दा फोरोंनाय बायदि सानफ्रोमबो जुदि फरायसाखौ बेबायदि फोरोङोब्ला बियो इंराजियाव एक्सपार्ट जानो हायो। इंराजिल' नङा बिथरायावबो बिदिनो एक्सपार्ट जानो हायो। नाथाय बे फोरोंनायखौनो फोरोंबाय थानांगोन सानफ्रोमबो होमबासो नङा होमबा फरायनायखौनो फरायबाय थानांगोन ना होमबासो रोंगोन ना ओंखायनो गोसो हो दै दे P for pulsar. P U L T U R E pulsar. W for woodpecker. W double O D hyphen P E C K E R woodpecker. माबाबायना इखौ सुथाबना होबायना बरिया जादों दे X for Xmas X hyphen M A S Xmas बे मोजाङै थुनानै खिथा गिदिरफ्रा थुयै हो मोजाङैनो दे बिसोर रोङा ना ओंखायनो नोंसोरखौ थुफानो होदों आङो दे Y for yak Y A K yak Z for zebra Z E B R A zebra बास दे आरोबाव एबार ना थख' दे A for ambulance B for bird C for kaku D for deer E for elephant A for fish G for giraffe H for hippopotamus I for iris J for jackfruit K for kangaroo L for lock M for monkey N for nightingale O for owl बेबायदि गोसा फरायनो होनांगोन होमबासो खुगा बायगोन ना होमबासो खुगाया बायगोन ना गथ'फोरनिया नङा होमबा आं दामनि मास्टारफोरखौ बिदि फोरोंनो होदों दामाने ओंखायनो आं भिडिअ बानायदों बेलेग मास्टारफ्राबो बिदि फोरोङोबासो माना गथ'फ्रा गोरों जागोन ना दे P for pigeon आयौ बांद्राय गोसा नंद्राया Q for quail R for rose बांद्राय गोसा बुंबा गारमायानो मा जागोन थरायगोन माथो S for sparrow T for truck U for umbrella P for pulsar W for woodpecker X for Xmas Y for yak Z for zebra दे गाहायाव A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z फरायनायखौनो फरायबाय थानांगौ आरो बारे फरायनायखौनो फरायबाय थानांगौ जुदि मोनसे खामानिखौनो मावबाय थायोबाथाय जोङो बे खामानियाव मा जानो हायो एक्सपार्ट जानो हायो नंगौ नङा if you cultivate an action repeatedly
You will get a tendency to do it easily. बिदि बुंनाय बाथ्रा दङ।